chini hawo mathai shokthai permanent solution जों खायानि बाङैनो दिनै हायाव साक थालाय दङ हानि बाङैनो जों थानसा होनलायदि होनैनो कक सालाय मा दङ फायदि ओंखायनो जों थानसा तमानो हो बननो बुसि नायलायनाय जिनिनो नायखा ओंखायनो जों आसोंनो थानसा ngैमानियाखौ ससियेलबो पलिटिकेलबो के फायदि थानसा सबानो हो दिनै हायाव नर्थ इस्ट बिसिङाव जों हायखेनो सेपारेट स्टेट छावै दंनाय बिसिङावनो जों नायै नायलायनाय गोसों नायनो थांखा ओंखायनो जों नुखा दिनै हायाव नागालेण्ड तैबै नायविने वान सौै नायलायसिनो नागालेण्ड जों तमा नुगै दं नागालेण्ड वेस्टार्न नागालेण्ड दङ इस्टार्न नागालेण्ड दङ गरम जागानि नागानि बर' रंखोनो आरो सावो जारा इस्टार्न नागालेण्ड इस्टार्न दिगिनि दंनाय रंखोनो 6टा डिस्ट्रिक्ट दङ बर' रंखोनो साखा जिनि यां साइड आसोनो डेभलपमेन्ट खायजाया डेभलपमेन्ट खायजायानि बाङैनो जोंनो आलका सेपारेट स्टेट रवै रस्ति होनै बर' डिमान्ड खायलायबो गे डिमान्ड खायमानो बिसिंतेनो डिमान्ड खायते थांनायनि विधान सभा 2023 फोराव खेनो इंडियानि होम मिनिस्टारनो बरकनो फायै साफायखा निरकनि डेभलपमेन्ट इयानो निरकनि डेभलपमेन्ट खायरनाय निरकनि ट्रेडिशन बाहायनो निरकनि कालचार नो सेफ खायनि बाङै निरकनि पावार रनाय होनैनो कन्स्टिट्यूशन सल्यूशननि बाङै साजांला हायफानो नों नागालेण्ड बिसिं दंनि निरकनो एक्सट्रा आलकाखौ पावार रनाय सेपारेट स्टेट रया हनै बरक साजागमानि बाय बरक गसेखा जों ओ पावार बायनो जों चलेबो हनै गसेवैनो बरक तांखायखा 2023 वनो बरक इलेक्शनाव बुट रयलाहा पुलिसखौ बुट रय हिंतमने बुट रयलाहा फियाबा इलेक्शन पाइमिनि परे हो तांखा सेंट्रल नि ड्राफ रहलाहानो स्टेट गवर्नमेंट न फियाबा स्टेट सरकार लेगलेट खायलाहा मुंसा फानो कक फिराव रहलिया yang ईस्टार्न नागालेण्ड न मुंसा फानो नाइलियां हा नाइलियां मा बाय ईस्टार्न नागालेण्ड स जले जागला जले जागैनि बरक तांखायखा 2024 लोकसभा इलेक्शन फोराव खनो बर काइचा फानो बुट रया नों खोनाखाना ओरैनो ताक थांनायनि इलेक्शन फोराव ताक 2024 लोकसभा इलेक्शन फोराव नागालेण्ड ईस्टार्न नागालेण्ड बुट कलाया हनै बुट खरक साफानो रया अरो जागाव अर्गेनाइजेशन दङ ईस्टार्न नागालेण्ड नि पिपल अर्गेनाइजेशन दङ अरो जागाव अर्गेनाइजेशन सो साखलाय रखा बुट तारदि हनै बुट रया हनै खरक साफानो बुट रया वान सौइनायदि अमनसि हुनो यूनिटी तांखे बर अमा यूनिटी मालां हनखनो जों नुखा बर हनखनो सोशली यूनिटी सोशलिस्ट अर्गेनाइजेशन सुनावो नॉट पॉलिटिकली नॉट पार्टी नो ऑर्गेनाइजेशन सुनाया पार्टी नो बर माइक सुनाया पार्टी नि सिमे इंया सोशल ऑर्गेनाइजेशन सुनामने बे बर थानसा ngै मानो यूनिटी ngै मानो बाय बर खरक सापानो बुर रया ngै दिनै हाय जरावनो स्टेट गवर्नमेंट मागोसेका निरौनो नायसिनाय निरौनि जे मानथाय सावथायनो जों सेंट्रल बे कक्स आबलायसिनाय होनै दिनै हायो गसेवै मा दङ वान सनेदि बुसुबो यूनिटी खेलो बमहाय ngै थां जोंबो ngै मानो जोंबो अमाय खिनो यूनिटी ngै मानो जोंबो सोशली जों अर्गेनाइजेशन सुनावै जदि अमाय कि खायखांके जोंबो ngै मानो फियाबा तिनि सु जरातै सोशलिस्ट अर्गेनाइजेशन सुनावै बासानाय इसी नोगिया ख ngै दङ जस्ट पॉलिटिक्स नि सिमेन पॉलिटिक्स नि पार्टी नि सिमे जे सोंफानो यूनिटी ngै मानिया अरो खनो लालास सिफायसिनाय कुर्सी लालास पावर लालास रां लालास सिफायसिनाय बसाय सकलाय जासों दंसिनाय बा हे सकलाय जासों दंसिनाय बा यूनिटी ngै मानिया हानमोन जों यूनिटी ngै थांनि केनो जिनि मानथाय सक थानो परमानेंट जों स्ट्रंग जों चेंज खायनि बा मानथाय सक थानो नालायनि सोशलिस्ट जों यूनिटी नांगो पार्टी कमाय थांबाय फानो सोशल यूनिट दङ सोशल जिबोनि सोशल अर्गेनाइजेशन कमाया आरो मन सोशलिस्ट ngani नांगो के सोशल तै जोंबो मा खालायनाय मांलायनाय हायफानो पार्टी नि सिमिनि जों नायलायनो दिनै हायो त जों कासिया 3% एकर साइनो लायजाक नायमा तंलायनाय पियाबा जों सोशल अर्गेनाइजेशन जेमानि दिनै सिनि जेमा थांनाय नोंले मोहाय नतै नों खायदे मुसु सोशल अर्गेनाइजेशन सनादे मुसु तमा उनमान सक कमेन्ट खाय साय खोनादे Love you.